जों दैखौ बयबो लोङो आरो दै नङाब्ला जों थांना थानांगौआ गोरलै नङा। दैखौ जों लोङो, नाथाय दैखौ सानसेयाव बेसेबां बिबांनि लोंनांगौ दिनै बिनि सायाव सावरायगोन। दैखौ नांगौ बिबांनि लोङाब्ला नों जेसेबां मोजां जाया मानो अब्लाबो नोंनि देहाया फिट जानाया गोब्राब। दैयानो जोंनि गासै देहायाव 60 to 70% जायगा लादों। गोबाङा दै खम बिबांनि लोंनायनि जाउनाव बेनि देहायाव गोबां इफेक्ट जायो, जेरै गेस जानाय, लिभार दुरबल, खानाय गनाय, खर' सानाय, खर' गिदिंनाय, बार लोमजानाय, देहा रानलांनाय, स्किन प्रब्लेम, जरा सानाय, मोनायाव उन्दुनो ओंखारि, बेफोरबायदि जेंनाफोरा नुजायो। दैखौ जों नांगौ बिबांनि लोङाब्ला हासुदैया गोजा जायो आरो जायनि जाउनाव नोंनि देहानि मैलाफोरा मोजाङै वाश जाया। दैयानो जोंनि देहायाव 60 to 70% जायगा लादों। जोंनि देहायाव गासै लिभार फांसन्स आरो बिनि साप्लाइ खामानि मावो। बेनिखायनो दैखौ माब्ला, बबे समाव आरो बेसेबां बिबांनि लोंनांगौ बेखौ मिथिना लानाया गाहाम। गोबाङानो सानो दैखौ गोसो जाबानो जानला मोनला लोंजायो बा लोंबानो जायो, नाथाय बेबादि नङा। दैखौ जों सानसेयाव खमैबो 2.5 लिटारनिफ्राय 3 लिटारसिम लोंनांगौ। दै लोंनायनि बिबाङा बोथोर आरो नोंनि देहानि स्ट्राक्चारनि सायाव जायो बा देहानि एक्टिभिटिसनि सायाव जायो। जेब्ला नों सान्दुंनिफ्राय खामानि मावना फैगोन बा एक्सारसाइज खालामगोन अब्ला नोंनि देहानिफ्राय गोलोमदै गगोन। बेनि थाखाय नों दै लोंनायनि बिबांखौ एसे बारायना लानांगौ। नाथाय नों बै समाव बेखौ खेबसेयैनो हागौमानि लोंनो नाङा। बै समाव नों दैखौ गारमाफिननोल' नांगौ, मानोना नोंनि देहाया बै समाव टेम्पारेचारा हाइ जाना थायो। बेनिफ्राय नोंनि देहाया प्रब्लेम जानो हागौ। बेनिखायनो बेबायदि समाव नों दैखौ गरदसे बा गारामाफिननोल' नांगौ। बेनि उनाव नों जेसेबां लोंनांगौ बिबां बेखौ लोंनो हागोन। आरो ओंखाम जानाय बायदि जाग्रा मुवा जानाय समाव नों बै जाग्रा मुवाखौ जानायनि सिगां दैजों नोंनि गारामाखौ फिनो बा गरदसे दै लोंनाया गाहामथार। बेजों नोंनि बै जाग्रा आदार थांनायाव नोंनि लामाया, बै आदारनि लामाया मोजाङै थांनो हायो बा दैथायजागोन। आरो बिनिफ्राय नोंनि देहाया जेबो खहा जानाय नङा। बिनिफ्राय जोंनि देहाया मोजाङैनो थागोन। दैयानो जोंनि मोनसे गोनांथार। दै नङाब्ला जों थांनानै थानो हाया। जाग्रा मुवा जायाबालासिनो जों गोबाव सम थांना थानो हायो, नाथाय दै गैयाब्ला जों गोबाव सम थांना थानांगौआ गोब्राब। मानोना जों सानसेयाव हां लानाय, थाबायनाय, गोलोमनाय, खामानि मावनाय बायदि थासारिफ्राव जोंनि देहानिफ्राय दै गबाय थायो। बिनि थाखायनो जों दै लोंनाया गाहामथार। दानिया आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा भिडिअखौ लाइक खालाम आरो भिडिअआव सावरायनाय गासैबो इनफरमेसनफोरखौ नोंथाङा न'खरनि मानसिफोरनो फोरमायना होगोन। आरो लोगोसे माबाफोर भिडिअनि सायाव बुंनांगौ दङब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। लोगोसे आंनि चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथाङा नुयो। बिनिफ्राय एनिवे दिनैनि थाखाय बेनोसै। स' बिदिबा दिनैनि थाखाय बेनोसै। थेंक्स फर वाचिं गाइस। सि इउ।